Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दिनै जोङो थांनो नागिरदों लोगोनि हाबा जानो आरोना फैलावनिजों हिराबतिनि हाबाजों जानो थांनो नागिरदों जोङो माइनाव दङ ओमफ्रायो लोगोफोर दङ आरोना जोङो दा थांबाय थानोसै इयाव नोलोबारियावहाय प्रेजेन्ट बायनानै थांनोसै ओंखारखाजोब्बाय आरोना दा थांनोसैल' हिन्जाव गोदाना माबायदि देलायदों एकदम नायनो लुगैथारबाय आङो माबायदि नुदों ओमफ्रायो दा नायहैनोसै आरो नोंथांमोननोबो देखायलांसै ओमफ्रायो बारा देखायनो हागोन ना हाया मिन्थिया दै लाजिलायबो लाङो मालाय गामिना भिडिअखौ मोजाङै लानो हागोन ना हाया मिन्थिला जिखुनु थांबाय थानोसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो गासिबो हाबा जाग्रा सिख्लाफोरा नै मालायनावसो हाबफैग्रोलायबावो नै बिसोरो नै गोजाननिफ्राय फैनानै दख'ना गानबोनो हायाखैनो नै सानावसो गानफैबाय ओमफ्रायो प्रेजेन्टआ नै अबे आंना मोनसेया अयनो थांनोसै दायो ओंखारलांसै मानो खुखो एफा गोजांनायाव गानना आं गानगोन आं खुवा फै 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 थांसै माबा मोनसे बावबाय नामा बावाखैना जेबो थांसै फैदा फैदा नै अ गेजेर गांगां जामारदों नारना दोनमानि इखो माबा जरा जरा हमबाथाय गोदोनि लोगो जानाय बायदि मोनो स्कुलाव थांनो नागिरदों हाबाया बे खाथियावनो मोनथारबाय नुहुरखायो सान्दुंथार बिराद सान्दुं गोसा अमा मोदोमदोंना अमा एवनाय हाबाखौ देखायहरनि र' आं बैनै नुदोंथ' गासिखौबो जायो हिन्जाव गोदाना नायनो लुगैथारबाय आङो हिन्जाव गोदानखौ माबायदि नुदों माने देलायनानै थांबाय थानोसै दा देखायनोसै हाबा मोनफैबाय नै हाबा लामा हाबलांसै दे बारा लाबाय थाया लाजियो मबाइल हमबाय थानो लाजियो नै सासेखौ नेनांलायबाय रायलायगासिनो एसे खोनासंबाय थां लाजिदों ओइ फैदो आं लाजियोसो फैदो हौवा गोदाननि बिदाया औ फै Sana nih adek. Foto siapa ya? Hindu godan tuh, tua godan tuh. Apa itu? Aku lah kayak yang Hindu godan tuh ada.
ओंखाम जानो हाबफैबाय दायो जोङो ओइ जोंना सासे बारा ओंखाम जानोसै रसगल्लाखौ जाग्रोलायबावो आसोला दा बारा मोनदों इयो जाग्रो दावदै हिरा आरो फैला नामा अरिजिनेल नामा फैलावसो दै लाब्रा मिस्टि ना ओमफ्राय अमा बेदर iya फैलानि डायमन्ड नै फैलानि डायमन्ड नै ओइ जादो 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 बयबो जादो आंबो जानोसै थांसै हिनजाव गोदाननि आखाइनिफ्राय सब खनसे जानानै थांसै खनसे हरबाव थांसै थांसै ओइ बिसोर दासो फैदोंनो जोंहा थांनोसै खोनाबाय ए थाथ' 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 आंना लोगोफोरा गारना थांजोब्बाय थांनोसै जोंहा थांनोसै जुथिनो थांनोसै नै बेसानाव हाबलाङोनो बिलोगोफोरा लोगो लाहानाव हाबलाङोनो ओइ बेयाव माबा मोनसे गैया नोंसिना अ जोंनानो इयावनो दंखायो हाबैग्रोनोसै ना ओं बावदों आङो स्कुटिया नै इसोरनाव दङ थांबाय थानोसै जोङो बिब्दिब्ला जामारबाय जोङो माबा माबिबो मोनजाबाय नामा मा मा मोनजाखो खोन्था डायमन्ड मोनजादों नायलाय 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 नै गय सिखावा नै दासो थांनो नागिरदों हनै बिसा आयंमोना सब गुथिया इमान गोथावमोन ओइ फटकनि खुबावनो बिदि लानांबाय आरो ना आफि जाबावो नामा बेहा अबे फाथैयालाय ओइ नै बारि खनायाव फाथै खनैखाबाय बियो गय जाहोयोनो बिसोरखौ हाबानि गय जानाया थोआखै नै ओमफ्राय सासेया चान्स मोननायावनो आंनो होबावबायसो नै गोसोथार मा नामा ओइ माबाया मा होनोमोनलाय आरजि सोर आरजि सोर आरजि आर एन ना मा राइडारा हाबा जानो फैदों जोङो लोगोनि खोन्था सोरनि हाबाखौ जानो मायदि मोनखो रुपानि मावदों हिरानि हिरानि माबा हिरानिसो रुपा रुपानि नङा नामा हिराजों फुलानि रुपानि मोजां मोनबाय आरो नोंथाङा मायदि मोनदों हिरानि हाबाखौ जानानै बिराद गोजोननाय मोनदों बिराद गोजोननाय मोनदों दे ओमफ्राय मा मा मोनजाखो जोङो माने मोननै मोनजादों आंनि थाखायसो मोननै मोनजादों अमामोनाबो सोलिला जादों नोंखौबो देखायब्रा नोंबोथ' मोननै जादों आंबो मोनजादों नै जों सानैजों मोननै मोनजादों नाबो नाखौ आंनाव सनै होलांदोंमोन ओमफ्राय आं बेनो रानदों आरो ना बेनिफ्राय मोनजादों आङो ओमफ्राय जों मोनजायाखै अमाल' मोनजाबाय बिसोराव अमाल' मोनजादों बेजों ओमफ्राय बेजों अमाल' मोनजादों नै फन फैबाय जानो होननानै ना आसुर
नों ओमफ्राय सानैल' ससे जाना थाबाय नोंसोरनोथ' खावसे खावसे होजायोमोन इसोरनो बिराद रायखु गोजासिगोन ना जों टमेजों मानसिफ्रासो ओरैनो सानैबो खाथें खुथें जानायाव बिराद दार ना ओमफ्राय जानायावबो मोननैलाय आरो नोंथां नों मा होनो आं मोनजायाखै एसे एसे दुखु मोनदों बांद्राय दुखु मोनाखै आरो ओरै सासेखौ सों सासेखौ मोनजायैखौ नोंथाङा माबायदि मोनदों बारा बोराबथ' नांला गावसोर जाखांनाय फैबावगोन नेक्स्ट सोरनिबा लोगोनि हाबा जोंनिबो फैनो नोंनिबो आंनिबो फैनो हागौ आंनिबो फैनो हागौ सम सम नै आरो बिसोरनिबो फैनो हागौ फैबायानो थागोन बिदिनो नै आरो नै थाङै थुङै बेना खालमासि जानोबो हागौ नङाबा देग्लायफोरनो लास्टफोराव जानोबो हागौ जों माने सानफ्रोमबो हाथायखौ उनगासिनो आरोना इनि थाखाय आंनिखौ दानो मोनजाथ' आंना एसे गोबाव दंबावो इनाथ' हौवा लागो हिनजाव लागो दाबदैगा आरो जों खोनासं जों गासिबो ना बेनि हाबाखौ एसे गोजानाव थांबाव एसे गोजानाव मा आंनि हाबाखौलाय बेनि हाबाखौ जोङो हिनजावनियावबो हौवानियावबो मोनजानांगौ जोंहा मोननै फालिया ना फालिया आथिमंगल दङ आरो नोंखौ न'निफ्राय हरनायनिबो दंबावोसो हाबा गिदिर खालामबा आरो हौवा लागोनियाव आरोबाव नोंनि आथिमंगल दंबावोसो हाबायानो हाबा ओमफ्राय मोनथाम आरोबाव मा दंबावो मालाबा मोनजाबावगोन आरो नै बिथाङा माबा दाय मारिनायावसो थांजायो होनदों गुननिखौबो मोनजागोन इदि ओइ जाबायहाय स्पेसिफिक जागोन जाबाय दोनदो दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर बाय बाय